चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि बानजायनायाव महरगिरि लोगो हमलायनाय आरो थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलनि रानिपुर सानजारां स्पर्ट्स क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि बानजायनायाव महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय आरो थामथि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जायो। गामिनि बोसोनगिरि थानेश्वर बसुमतारिया फोरबोखौ बेखेवना होनायनि उनावनो महरगिरिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों ज'ज'यै मोसाना मेथाइ रोजाबनानै रंजायो। मख'नो गोनांदि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव महरगिरि आफादनि फिरफिला बिरहोनाय, उन्दैफोरा गिदिरफोरखौ मान बावनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय आरो बायदि हाबाफारि खुंनाय जायो होननानै चिरां जिल्ला महरगिरि आफादनि आफादगिरि सिबिखा बसुमतारिया फोरमायो। रंजालि बैसागु फालिनाय जों बेजों खनथाम जाबाय। जों बाव फालिफैनानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे ओनसोलनि साफ्रोमबो मानसिफ्रा जोंखौ जोंनि सिडिसि बैसागु सापर्ट होदों आरो बिथांमोननि जिउ थुलुंगानाय बाव जों दिनै बे बैसागु खुंफुंखौ बा बैसागु आफादखौ रंजानायखौ फालिनो हादों। ओमफ्राय आं मोनसे मेसेज होनो सानो, जोंनि जिथु दानि प्रेजेन्ट माने जिथु उन्दै उन्दै बा सेंग्रा सिख्लाफोर सिगांनि जिथु नेम जेरै मोसानाय, जेरै बागुरुम्बा बा नोङो मा होनो जोंहा बै मा होनो जेखाइ ना गुरनाय ओमफ्राय देमसि मोसानाय बायदिसिना, दा बेफोरखौ जेबो मिथिला। दा आं बेखौनो बुंनो सानो सिडिसि बिसानि आफादगिरि जानानै जोङो साफ्रोमबो माने जोङो गोदोनि जिथु कालचार बेखौ लाखिनांगौ। जोंनि मेन टारगेटआ बेनो जाहैबाय सिडिसि बिसानि बा अल बिसा बड'सानि आर्टिस्ट एस'सियेसननि थांखिया बेनो जाहैबाय हारिखौ बोरै फोथांना लाखिनो हानो। मोनसे गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनायसो हारिया थांना थायो। बे सिस्टेमजोंनो जोंबो बिसाया मोनसे थिरांथा लादोंखि जोङो साफ्रोमबो बर' माहारिखौ जिथु सोलोंथों कालचारा मा, बोरै फालिनांगौ, माखासे बुस्थु बावलांनो हमबाय बेखौ दाबावदों। बे हिसाबै जों फालिबाय थादों बा फालिबाय थागोन। दिनैनि बे हाबाफारियाव मा मा हाबाफारि लानाय जादों? जोंनि बे दिनैनि हाबाफारियाव जोङो फार्स्ट जोङो मेन माबायानो जाहैबाय जोंनि उद्देश्यआनो जोङो बै गोदोनि जिथु मोसानाय, देमसि मोसानाय, केसेटल' नङा दे, खाम, जथा, सिफुं, गंगोना बेखौ लाना मोसानाय, जों बेखौ मेन टारगेट लादों। ओमफ्राय ओरैनो जोङो प्रग्राम हिसाबै लिस्टआव जोंना फार्स्टआव दङ फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिनि उनाव जोङो महरगिरिफोर बेखौ जोङो ज' जालायनाय आरो लोगो हमलायनाय, ओमफ्राय जोङो गिदिर उन्दै मान बावलायनाय, जेरै गिदिरखौ जोङो खुलुमो, गिदिरफ्रा उन्दैफोरनो मान बावो, बे माने अननाय होयो आरो बे बुस्थुखौ जों खालामदों। ओमफ्राय बिनि उनाव जों मा लादों माने डान्स माने बै मा होनो मोसानाय बादायलायनाय, ट्रेडिसनेल आरो ट्रेडिसनेलसो, बे माबा नङा मदार्न नङा, बैसागुनि सोमोन्दो थानाय खाम जथा सिफुंजों आरो। ओमफ्राय बिनि उनाव जोङो बै आर्टिस्टफोर जेरै जोंहा एक्टर दं, एक्ट्रिस दङ, माने गान खनग्रा दङ, जोङो सासे बा ग्रुपै पारफरमेन्स खालामगोन आरो रंजागोन आरो माने बिदि रंजानाय जों दिनै बैसागु बोथोरखौ माने बिदाय होगोन। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'ज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन, लोगोसे BEd नङाब्ला DLEd कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMCनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आर'ज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।